जोबोद दुखु गोनां मोनसे रादाब आरो गोसोआव बेखौ माने सानस'नो हाया जे जोंनि सासे फंबाय दानसोरां नार्जारि गवायाव इन्टारनेसनेल बा नेसनेल किक बक्सिं जि बेयाव टुरनामेन्ट जादोंमोन, बेयाव गल्ड मेडेल मोननो हानाय बा चेम्पियन जानो हानाय दानसोरां नार्जारि फंबाया थांनाय 22 तारिखआव न'निफ्राय ओंखारलांदों आसामनि टिम हिसाबै। आरो जिखिनि इभेन्ट दंमोन बेखौ गेलेखांनायनि उनाव बा गल्ड मेडेल बा चेम्पियन जानायनि उनाव न' फारसे जेब्ला रिटार्न जानायनि सम, बे सानखालि थांनाय 1 डिसेम्बराव फुड पयजन जानानै दासिम जिखौ जों मिथियो, फुड पयजन जानानै हरखाबै लकेलनि हस्पिटालाव माने रेलवेयाव फैबाय थानाय समाव रेलवे डाक्टरा बेखौ ट्रिटमेन्ट खालामदोंमोन, नाथाय बेखौ हायैनि उनाव लकेल सरकारि हस्पिटालाव बेखौ लांनाय जादों गदाबरियाव। आरो बेनि उनाव हस्पिटालाव बेखौ माने जिउ गोमाबाय बा थैबाय होननानै फोसावनाय जादों। आरो बेजों लोगोसे राजु खेरखातारि आरो गुबुन गुबुन फुड पयजन जानायनि माने जों रिपर्ट मोनदों, दाबो बिथांमोना हस्पिटालावनो दङ। दा दानसोरां नार्जारिया जि उद्देश्यजों आसामनि जानानै नेसनेल इभेन्टआव बाहागो लादोंमोन आरो सासे बर' फिसा हिसाबै बर'नि सिनायथि आरो बर'नि जिखिनि मान मर्जादा बेखौ लाखिनानै हारिनि थाखाय रायजोनि थाखाय आरो देशनि थाखाय जेरैबायदि गेलेहैदोंमोन, बे जोंनि थाखाय गोग्गाथाव। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय जे बिथांखौ जों जेरैबायदि बिथांनि देरहासारनायाव बिथांनि गल्ड मेडेल मोननायाव जों जेरैबायदि रंजानांगौमोन, नाथाय बिथाङा दिनै गोथां महराव फैयाखै, बिथाङा रुंसारि जाबाय आरो बिथांनि डेड बडिखौ लाबोगासिनो दङ। जों बयबो न'खरनि सुबुं गरेस्वर ओनसोलनि गासैबो मेलेमजिबि ससियेल वार्कार आरो दुलाराय बर' फरायसा आफाद ज' लोगो नांनानै आरो बिटिआरनि सरकार गासैबोनिबो नाजानायाव बिथांनि डेड बडिखौ लाबोगासिनो दङ। आं मिथिनायाव वेस्ट बेंगल सफैबाय, खोब सम्भब दिनै मोनाबिलियाव सफैगोन। आं गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे जि जाथाय, बे जाथायखौ गोथौयै दुखु मोननाय आङो फोरमायबाय। आनान गसाइनियाव आर'ज गाबदों जाहाथे बिथांनि सोरगोआरि जिउआ इसोरनि खाथियाव आलो गोजोनै थानो हाथों। आरो न'खराव फैनानै मिथिबाय जे सानै बिब' दङमोन, बिथांमोना हाबा जालांबाय, बिनानाव सासे दङ, हौवासा सासेल'मोन, दा बिथाङाबो गैलिया। बिफा राजेन नार्जारि बिथांजों रायज्लायदों, बिमाया दुखुजों सेलायन लागासिनो दङ, बिथांजोंबो सावरायदों। बे खैफोद आरो दुखुनि समाव न'खरजों जोङो जेब्लाबो गसंथादों, न'खरनि दुखुआव जों बाहागो लादों। आरो फैबाय थानाय समाव बे न'खरा जिहेथु खोब गोरिब न'खर आरो खोब गोरिब न'खरनिफ्राय थांनानै बर' हारिनि मानजों लोगोसे आसामनि बा भारतनि जिखिनि माने मोनसे सम्पद हिसाबै किक बक्सिङाव चेम्पियन जादोंमोन। आङो खावलायगोन जे बिटिआर सरकार, आसाम सरकार आरो भारत सरकार ज' लोगो नांनानै न'खरनि थांना थानायनि थाखाय, न'खरनि जौगानायनि थाखाय जायखिजाया राहा मोनसे बेबस्था खालामनानै होनांगौ। आरो बे बाथ्राखौ लानानै जोङो इन्टारनेलि सरकारजों काउन्सिल आरो स्टेट गभर्नमेन्टजों जों सावरायगोन बा बिथांमोनखौ नारसिनगोन। बे बाथ्राखौ आं दिनै बेयाव फोरमायबाय। आरो लोगोसेयैनो जोंनि साफ्रोमबो जायफोरा गुबुन गुबुन इभेन्टआव फुटबल, आर्सारि बा गुबुन गुबुन इभेन्टआव गेलेनो थाङो, जों खोब सिनसियार जानांगोन। बायहेरायाव जानाय लोंनायनि बेलायाव बा बेबायदि फुड पयजन जानानै जाहाथे जों अबथिरायै जिउ गोमानो गोनां जाया, खारन बिसोरनि गोबां माने भबिसत दङमोन आरो बे भबिसतआनो जोंनि बर' हारिनि मोनसे सिमां आरो बेखौ जों मोगथाङाव जाफुंहोनांगौमोन। नाथाय बे मोनसे अबथिरा जिउनि मोनसे थुंगेनाय होननानै आङो बुंनो सानो। दा बेबायदि जाहाथे जोङो रिपर्टखौ मोनबावा, बिनि थाखाय जों बयबो सांग्रां जानांगोन। जोङो न'खरजों जेब्लाबो दङ आरो जोंनि गरेस्वर दख'रा एबसुआ जेब्लाबो न'खरजों आरो गामिजों ज' लोगो नांनानै जिखिनि उननि हाबाफारि दङ बे गासिबो खामानिखौ लोगोआव थाफानानै हाबा मावगोन। आं बेखिनिखौनो फोरमायबाय, गोजोन्थों। बिथां दानसोरां बसुमतारिया, दानसोरां नार्जारिया खमैबो 10 10 घन्टासोनि उनावसो रुंसारि जानांदों। बे समाव मोजां जिहेथु फाहामथाय मोन लानो हायासै बिथांखौ, जे आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा बिथांखौ थोंजोङै मानो खबर लायासै बे 10 घन्टायाव? बे जिखिनि जाथाय जादों, ट्रेनाव जेब्ला जारनि खालामजेनदोंमोन, बिनि उनाव बिथाङा बेबायदि मोनसे फुड पयजन बा देहायारि माने जि मोनसे असुस्थ' थासारि, बेखौ रिपर्ट मोननायनि उनाव बिथांखौ बिथांनि जिखिनि कच बा टिम दङमोन, रिपर्ट खालामनानै सरकारि हस्पिटालाव लांदों होननानै जों मिथिदों। नाथाय जायफोरो थाफाग्रा बा लोगोआव दङमोन, जिहेथु बै जायगानि फारसे बिथांमोनाबो माने ब्रड बेबायदि नलेज गैया बा बहा मोजां हस्पिटाल दङ, मोजां ट्रिटमेन्ट बोरै लानो हागोन, बिनि सायाव बिथांमोना मोजाङै डिटेल इनफरमेसन जिहेथु गैयामोन, दा बेखायनो बिथांमोननिफ्रायबो रिपर्ट फैनायाव जथेस्थ' लेट जादों। आरो आंनिसिम जोंनि हांगामा नार्जारि गरेस्वरनि आरो दिपेन नार्जारि बिथांमोना आंनो फोरमायहरदों, बे समसिम बहुद लेट जाखाबायमोन। खोब सम्भब सरकारनिसिमबो रिपर्टखौ हरदों जानांगौ, नाथाय बिथांमोना जेरैबायदि केयारफुलि सिटुवेसनखौ टेकआप खालामनांगौमोन, बे समखौ हास्लाबाखै। खोब सम्भब बे पेसेन्टनि बा दानसोरां नार्जारिनि जि थासारि, बे थासारिखौ बिथांमोना बेबायदि माने जब्राखौ नुनानै खोब माने हाखु दाखु जादों बा बेखौ मोजाङै ट्रिटमेन्ट होनायनि बेलायाव लकेल जिखिनि इनफरमेसन बेबायदि थायैनि थाखाय बिथांमोना हास्लाबाखै जानांगौ। दा बेखायनो जिखिनि जालांबाय, बेयाव सरकाराथ' निस्सय दायथ' दङ आरो सरकारनिसिम जुदि राइट टाइमाव प्रपारलि जुदि मेसेजआ सफैदोंबा बेखौ टेकआप खालामनायाबो सरकारनि रेसपन्सिबिलिटि। खिन्थु मेसेज सफैनायाव जथेस्थ' लेट जादों होननानै आं मिथिदों। जाहाथे उननि समाव जोंनिफ्राय जायफोर गेलेनो थांगोन, बियो लकेल माने गामिजों लोगोसे जोंनि आन्सलिक एबसुआव बा लकेल डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन डिसि लेभेलाव रिपर्ट खालामनानै थाङोब्ला बबे जायगायाव बेसेबां प्लेयारा गेलेनो थांगोन आरो बिसोरो बबेयाव थाहैगोन, बिसोरो माब्ला रिटार्न जागोन, बे गासै मेटारफोरखौ जोङो रिपर्टिं खालामनायनि मोनसे बेबस्था खालामनांगोन। नङाब्ला जोंनि साफ्रोमबो लाइमोना गेलेनो थांगोन। आङो दा मिथिदों, गोबां जायगानिफ्राय बेबायदि जोंनि क्लास 9, 10 माने जुनियराव बा सिनियराव गोबां इभेन्ट, दा कभिड-19नि एसे नर्मेलिसि फैनायनि उनाव गोबां इभेन्ट जागासिनो दङ, गेलेनो थांदों। खिन्थु सोर बबेयाव थांदों, सोर लांदों आरो मा गेलेहैदों, बेखौ लानानै माने खुनु हिसाब निकास गैलायलाया। दा बेखायनो उननि समाव जोङो भेरि माच सिनसियार जानांगोन, जाहाथे जोंनि खुनु सासे लाइमोना लाइफ लस बा जिउ खहा जानो गोनां जाया। नैबे समाव जों मोनथिनो मोनबावदों, बिटिसिनि स्पर्टसनि इएम आरो आसामनि स्पर्टसनि मिनिस्टार बिथाङा बुंबावदों, माने जि बक्सिं गेलेनाय जे बिथांमोना थांदों, बेयो माने माबा नङा होननानै बुंदों, सरकारि भाबै नङा होननानै बुंदों। बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो? सरकारि भाबै नंगौ ना नङा, बेखौ जोङो नायबिजिरगोन आरो बिथांमोना प्रपारलि बबे चेनेलजों थांदोंमोन, दा बेखौबो जोङो नायनांगोन। आरो बिथांमोना जि बाथ्राखौ बुंदों, दा बिनि सायाव जोङो सरकारजों सावरायगोन। बेयाव सरकारि भाबै थांदों ना थाङाखै बे मेटार नङा। मेटारा जाबाय जे सासे आसामनि थागिबि सासे माने जोंनि गेलेगिरि, जायहा माने मोनसे ब्राइट फिउचार दंमोन, बियो अबथिरायै माने चेम्पियन जाखांनायनि उनाव, रिटार्न जानायनि उनाव बियो रुंसारि जादों बा जाब्रबथायाव गोलैनानै थैनो गोनां जादों। दा बेखौ रेस्किउ खालामनायनि रेसपन्सिबिलिटिया सरकारनि। दा बेयाव सरकारनियाव सोंना थांदों ना थाङाखै, बे मेटार नङा। दिनैनि मेटारा जाबाय सरकारा जनसाधारन 3 कौटि 25 लाख आसामनि जि जनसंख्या, बे 3 कौटि 25 लाखनि माने रेसपन्सिबिलिटिया सरकारनियाव थायो। जायखिजाया नोगोरारिया माबा मोनसे आंखालाव खैफोदाव गोलैयोबा सरकारा बेखौ रेस्किउ खालामनांगौ बा बेखौ बासायनांगौआ सरकारनि दायथ'। दा बेखायनो उननि समाव जाहाथे बेबायदि इरेसपन्सिबोल माने कमेन्टफोरखौ होआ, बेखौ लानानै सरकाराबो सांग्रां जानांगोन। गोजोन्थों।